गोदोनिफ्रायनो जों नुदों बर' हारिखौ गुबुन हारिनि सुबुंफ्रा बारे बारे नासयगासिनो खनले खनले नासयगासिनो दङ दा बिदिनो सिगांनि समाव जाय समाव बर'फ्रा बांद्राय इडुकेटेड नङामोन बांद्राय रोंगौथि गैयामोन बै समाव बर'फोरखौहाय बिसोरो फाव फान्दायनो गादबनानै दोनगासिनो दङ दिनैनि समाव जों नायोब्ला रिसेन्टलि मोनसे आफादा गुवाहाटियावनो बिथांमोना बुंदों बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बियो जेबो नङा बर' खृष्टियानफोरखौ एसटिनिफ्राय दाननांगौ बिसोर गावसोरनि पलिटिकेल लाबा लानो थाखाय बर'फ्रा जुदि बर' खृष्टियानफ्रा जुदि एसटिनिफ्राय दानजायोब्ला जुदि बिसोर जेनेरेल जाजोबनांगौब्ला जोंनि बड'लेण्ड हालामाव जा बर'फोरनि थाखाय रिजार्भ दङ इलेक्शननि थाखाय बिटिसि इलेक्शननि थाखाय जा रिजार्भ दङ बे रिजार्भआ जेनेरेल जुदि जानांगौब्ला अब्ला बर'फोरा पलिटिकेलि स्टेट जानो हागोन ना हाया जाय समाव बर'फोरा जुदि पलिटिकेलि स्टेट जानो हायाब्ला जोङो मा जागोन जोंनि हारिया जोङो दा एफा एनै गरसे गरनै जा मोनगासिनो दङ माने अनसुंथाइ मोनगासिनो इन्डियान सरकारनिफ्राय बे गरफा गरनै अनसुंथाइ मोननायाबो जोंनिफ्राय बन्सित जागोन बेनिखायनो बेफोरबायदि डिभिजनखौ जाय बिथांमोन बर'फ्रा बे डिभिजननि इन्टारेस्टआव बिथांमोना जुगदान होफादों बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना बेबायदि मोनसे फल्स पलिसियाव नोंथांमोना गब्ल'नो नाङा बर'फोरखौ जेसेबां खौसेथि खालामनांगौ दिनैनि दिनाव नुयोब्ला जोङो नायोब्ला बर'फ्रा लेथेर फेथेर जागासिनो दङ आरो बे लेथेर फेथेर जानायावनो खामबाय थानाय अरावनो जुदि नोंथांमोना आरो पेट्रल लुफावनानै होयोब्ला बर'फ्रा खामबायनानै हांगार जागोन अब्ला बर'फ्रा जाथि हिसाबै जों बिटिसिआव थांनानै थानो हानाय नङा बै समाव साकरि मोननो थाखाय बर'फ्रा दास कलिता माबा माबि थाइटेल लानांगौमोन नैबे जुगा फैगासिनो दं खिन्थु बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव जुगदान होफादों अननानै नोंथांमोना बेनिफ्राय गोजान थानांगौ आरो बेखौ रिकुवेस्ट खालामदों जों साफ्रोमबो बर'फ्रा पिस लाभार जोङो गोजोननायखौ हास्थायग्रा खौसेथिखौ हास्थायग्रा बेखायनो जोंनो खौसेथि नांगौ जुदि जों खौसेथि नङाब्ला जों खिन्थु गुबुन हारिजों आरो आगोलनि बायदि जों नादब जानायनि लामायाव दं जोंखौ मोननैसो सानैसो सुबुंफ्रा लिडारफ्रा सकल बर' लिडारफ्रा नै जोङो रिसेन्टलि दिल्लीयाव थांनो थाखाय सासे दैदेनगिरिनाव जोङो थांदोंमोन नोंथाङा अननानै माबा मोनसे जोंनो अनसुंथाइ हरदो नोंथांमोना जुदि फिजिकेलि माबा खालामनो ओंखारनो हायाब्लाबो अनसुंथाइ जुगदान होनो हायाब्लाबो नोंथांमोना जों रिकुवेस्ट खालामदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ दिल्लीसिम लांनो थाखाय माबा मोनसे नोंथांनिफ्राय जा हायो बेनि मोनसे अनसुंथाइ होनानै जोङो बिथांमोनखौ नाथाय बिथाङा बुंदों जोंखौ नोंथांमोना मानो आन्दलन खालामनानै टाइम लस खालामनो हादों नोंथांमोना बे आन्दलनखौ खालामनानै नोंथांमोननि लाइफखौ बरबाद खालामनानै जोंहा मोनजाखांखाबाय जोंनि समा थांखांबाय जोंजों लोगोसे ओंखारफानाय सुबुंफोरा बिसोरनि लाइफआ गोदाव सोराव जानानै दङ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आं मुंखौ बुंला बिथाङा जुदि निउस चेनेलखौ नायदोंब्ला बिथांनाव आं बुंदों दिनैनि बे निउसखौ नायोब्ला बिथांखौ आं रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा सासे लिडार जानानै बेबायदि राव बुंनो समायामोन नोंथाङा सासे बर' बिमानि फिसा जानानै बे रावखौ बुंनो समायामोन नोंथाङा जोंखौ उत्साह होनांगौमोन यां जेनेरेसनखौ उत्साह होनांगौमोन नोंथाङा इन्सपिरेसन नोंथांनि आशीर्बादखौसो जों लुबैदोंमोन नाथाय जोङो गोबां फैदों थेवब्लाबो नोंथांनिख्रुइ बांसिन सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बिथांमोननि अननाय बिथांमोननि बोर बिथांमोननि आशीर्बाद रोजा रोजा बर' सुबुंफोरनि मुंख्लंफोरनि आशीर्बादा जोंजों दङ नोंथांमोन बायदि सुबुङा जोंजों जुगदान होआब्लाबो जों जेबो खरस जाया नोंथांखौ आं बुंदों अननानै नोंथाङा जुदि बे चिप माइन्डेडआव दङब्ला सिंगेल माइन्डेडआव दङब्ला गावनि पार्सनेल लामा लामानि माइन्डेडआव दङब्ला बर' रायजो राजाफोरखौ अननो सोलोंदो बर' रायजो राजानि अलखौ नायनो सिनायदो नङाब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगोन नोंथाङा सासे गोबां माने वेल क्वालिफाइड सासे पलिटिशियान नोंथांखौ बेखायनो आं बुंदों नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों जोङो नोंथाङा जेसेबां हायो अननानै जुगदान होफा जोंखौ हेफाजाब हो जुदि नोंथांमोन बायदि लिडारफ्रा नोंथांमोन बायदि गागिया जोंखौ बिदि रावजों सोंखारि हरोब्ला खिन्थु जों डिसकारेज जाया थेवब्लाबो pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies are delimited in such a way that the tribal populations becomes minority. The long involvement of the Bono people in Indian politics left the people nothing but essential
बे जाबाय सेपारेट स्टेट and बड'लेण्ड discrimination आरो in the सेपारेट life स्टेट of the बड'लेण्डआनो people. नोंथांमोननि थै आरो मोदोमाव नोंथांमोननि Freedom थैयाव is right नोंथांमोननि of रोदा every रोदा खारनानै nation. दं होननानै आंबो मिथिगौ Every जों nation बयबो and मिथिगौ its people, नाथाय नोंथांमोनखौ however सोरबा small or big, पलिटिकेल लाबा लानो थाखाय नोंथांमोननि big or गोसो strong, गोरबोखौ have the नोंथांमोननि rights to मेलेमफोरखौ live खाना as खालामदों free, अननानै गुन independent गोनां people. मेलेमजों But the मोनसे immigrants थोंगोर मेलेमजों साननो नाजा मोनसे गावनि गोसो गोरबोजों influx बड'लेण्ड is illegally पेट्रियटिक स्पिरिटजों नोंथांमोना नायनो occupying the नाजादों tribal बर'फ्रा मा background अलखदाव दङ which was आरो created नोंथांमोना गोनो गोथो जानो आं मोनसे आरो for the गिबियाव रिक्वेस्ट interest खालामदों of the tribal नोंथांमोना गासिबो बे आन्दलनाव बारे बारे माने जेसेबां हायो जेसेबां with ग्रुप suppressive ग्रुप फैनानै जोङो motives. हेफाजाब This होनांगौ is so इउनाइटेड वी स्टेट डिभाइडेड वी फल होननाय मोनसे बाथ्रा दङ जुदि खौसेथि दङब्ला गासिबो इम्पसिबल आरो जुदि जों खौसेथि गैयाब्ला जोङो समनि गेजेरजों समनि फाखनाव जोङो खिन्थु गबलानांगौ जागोन आरो बेबायदिनो जोङो डिमाइस जायै जायै बर'फ्रा जोबस्रांलांनायनि लामायाव दङ बेनिखायनो बर' रायजो राजा आरो गासैबो साफ्रोमबो लिडारफोरखौ आं खावलायदों नोंथांमोना अननानै मनसुआ मोनसे पलिटिकेल फ्रि पलिटिकेलजों मोनसे माने लगायजानाय मोनसे दिनैनि धरा लानायनि उद्देश्यआ मोनसेल' सुबुंफोरा सेपारेट स्टेट जायनि थाखाय जोङो रोजा रोजा बर' सुबुंफोरा 5,000निख्रुइबो बांसिन बर' सुबुंफोरा साख्रिफाय जाबाय आरो जोंनि हारिनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिनै गावनि पार्सनेल लाइफखौहाय साख्रि बायसोनानै मोनसेल' सिमां नुदोंमोन बे जाबाय सेपारेट स्टेट खालामनो थाखाय आरो बिथांनि सिमांखौनो जाफुंसार होनो थाखाय दिनै जों नैथि खेबनि थाखाय दिल्लीयाव जन्तर मन्तराव बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो दिनै जोंनि इन्डियानि बिथां प्राइम मिनिस्टारनो जोङो मेम'रेन्डाम गथायगोन बेजों लोगोसे प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेंगल हम मिनिस्टार इन्डियानि जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ रिक्वेस्ट खालामनानै नोंथांमोना थाबैनो as soon as possible जोंनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनांगौ होननानै जोङो दिनै मेम'रेन्डाम गथायगोन आरो बे मेम'रेन्डाम गथायनायानो जोंनि दिनैनि हाबाफारिनि मेन उद्देश्य बिनि थाखायनो फिन खेबसे समाव सारफिननानै 2003 माखासे नैथि खोलोबनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड होनोब्लानो जोंनि माखासे भारियाव जाग्राफ्रा एलार्जि जाखायो आरो जोङो जुदि सिगांनिफ्रायनो साननानै नायोब्ला मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड बा रायजो क्रिएट खालामनांगौआ बे गोरलै बाथ्रा नङा बेखौ जों मिथिखागौ बनसुआ आरो बेफोर गासिखौबो मिथिनानै जोङो साखा फारा जानानै जानजि खाफ्रानानै जोङो फुल टाइम लाइफ लं साक्रिफाइस होनानै जोङो दिनै ओंखारखादों बेयाव जोङो दुखु खस्थ'बो मोननो हागौ मालाबा जोङो जेलावबो जोबजानांगौ जानोबो हागौ बेफोरो जोंनि थाखाय माइनर बे मोनसे फिसा जोंनि मोनसे प्रब्लेम नाथाय जोङो जेराव जोङो मोनसे बिराद गिदिर मिजिं लानानै आसा लानानै जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रिएट खालामनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय जोङो बे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोङो क्रिएट खालामनो थाखाय दिनै जों बे जानथार बाथ्राखौ जुथुमना लानाय जादों बड'लेण्डजों लोगोसे माखासे हान्जाफोर दंफैयो आरो हेफाजाब होदों आरो माखासे हान्जाफ्रा हेफाजाब होआखै बे हेफाजाब होयै हान्जाफोरखौ नोंथाङा मा बुंनो सानो हेफाजाब गैयै हान्जाफोरा बे गावबागाव पार्सनेल इन्टारेस्ट जोंथ' बनसुआ साफ्रोमखौबो जोङो रिक्वेस्ट खालामदों जोङो बड'लेण्डआवबो जोंनि बड'लेण्ड हालामावबो जोङो धरनाफोर लाबाय दङ जोङो बिथांमोननि इनभिटेसन होदों दा बिथांमोन गैया बे गावसिनि खोथा खिन्थु जाय सुबुंफ्रा दिनै जाय संगठनफ्रा दिनै जोंजों जगदान होफादों हेफाजाब होफैदों बिथांमोनखौ जोङो बनसुनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय